थाखाय एसे एलार्टखा आरो सांग्रांखा आरो दा बे खेथ्रआव मैया मोनायाव आरो 10:30 समाव खिंगुर बर' होननायनि न'आव माने खिंगुर बर'आ गावनाव मैसो बाथोन दं नालाय बे मैसो बाथोनखौ उजानफारा गामिया मैसो बाथोनखौ माने समाय बियो नायो आरो ओंखारनानै नायो बे थिग ओंखारनानै नायनायाव सिखावखौ मैसोखौ दुरुङाव हमना बोनानै लांनाय नुदों आरो लांगासिनो दंमोन 3 मानसि दा बेखौ नुनानै बियो होसिबाय सिखाव होननानै दा बे सिखाव होनना होसिनायाव साखाथिनि मानसिफ्रा सिरिमबाय एलार्टखा नालाय साखाथिनि मानसि सिरिमबाय आरो खाथि खाला मानसिफ्राबो मिथिजोब्बाय बे मिथिजोबनानै मबाइल जुगना खना खनि खालामनानै गासिबो सोरगिदिं बेंजोब्बाय आरो बेंना बे समाव माने सिखावफ्रा जेरै मोनो एरै खारबायना बे 3 मानसिया मैसोखौ गारनानै खारबाय नालाय दा खारनानै एसे उनावनो बालुजराथिं सासे हमनो मोनबाय होननानै खोनाबाय आरोखि बे सिगांथाराव बालुजरा गामियाव सासे हमनो मोनबाय होननानै खोनाबाय आरो बेनि दसे उनावनो उजानफारायावबो बे बेंनाय मानसिफ्रा नागिरै उसुमै थुसुमै बुज्राव नागिरनानै बे सासेखौबो मोनबाय आरो बेवहायनो दा सानै मोनबाय आरो दसे उनावनो हिराफारानिफ्रायबो सासे मोनबाय होननानै खबर फैबाय 3 मोनबाय आरो सिखावखौ 3 मोनबाय सिगाङाव ओरैनो सोरनाव अनेक गोमाखाबाय सिगाङाव गामियाव दिम्बेश्वर मुसाहारिनाव दिम्बेश्वर बसुमतारिनाव गोमाबाय सेना बसुमतारि गोमाबाय ओमफ्राय दाउलानाव गोमाबाय ओमफ्राय जोंदावनावबो गोमाबाय बिदिनो मोसौ हालुवा गिदिर गोमायो आरो दा बे हिसाबैनो एलार्ट गामिया एसे सांग्रां दं आरो सिखावफोरखौ एसे मुस्लिमफोर जोब सिखावाथ' 3बो बे बुनायाव सोंदोंनो रायजोनि मानसिफ्रा सोंदोंनो जियागुरि माबानि रयनादाब्रि होनना बुंदों खरामारानो खाथिनि सासेखौ हिराफाराव मोननायखौ बे धुब्रिनि होनना बुंदों सानैया खरामारान होननानै बुंना लादों 12थासोआव लायदों आरो केस होबाय होननो नागिरदों आं जेला जोंहाथ' नायग्रा अयबास दंना मैसोफोरखौ मोसौबाबो नायनानै अयबास दं जों थिग बे समावनो आङो बिसोर बोनाय नुबाय आरोखि दाना बोनाय नुनानै हाब मा ओरैनो जानला मोनला मानसिया बोआना बेफोर जिनिसखौथ' खिन्थु सिखावखौ नेसो होननानै आं बुस्रावनानै मानसिफोरनि माबाजोब्बाय आं सिखावखौ आं बिदि 3सो बिदि नुहुरखादों आरोखि दा साइडआव दंमोन नामा बुंसिरा 3खौ आं नुहुरखादों आरोखि लेरखाय सेरखाय खालाजोब्बाय बिसोरो ओमफ्राय 3खौ खारनानै दाना खालाजोबनानै ओमफ्राय आं बुस्रावबाय नालाय जेरै खालाजोब्बाय बिसोरो खारनानै उनाव दाना फार्स्ट टाइम हमनो मोनदों बाजाराव हमनो मोनबाय खारनानै ओमफ्राय जोंबो दाना बेखौ जोंनि रायजोफ्रा बेखौ बेंना लानानै दहाय हाग्रायावनो ओमफ्राय बेखौ बिनि उनाव बेखौबो मोनबाय मोननानै आरो बे माबानानै मोनसे जायगायावबो हिराफारावबो आरो खारबाय थानायावनो थागथि हमनो मोनबाय बिसोरबो खारबाय थानायावनो बेनो आरोखि आंनि बुंदों सिखावफोरखौ हमनानै नोंसोर दा जों बेखौथ' एसे सास होनाय जादों आरोखि बेखौ बुनाय जादों जों बुनानै ओमफ्राय र' बिदि नङा पुलिसनो गथाय हरनांगोन जिनिसखौ बिदि बुंदों आरोखि जों बिदिनो बेसेबां जागोन बिसोरनि बैसोआथ' 20-25 बिदिनो जाहैगोन आरोखि 20-25-26 बिदि जाहैनो थांगोन आरो ओरैनो खाथि खालाफ्राव मोसौ गोमानाय मालाबा बुंनांला सार बिदिखौथ' मेरला मानसिनि मोसौ गोमाबाय बेहाय आरो माजे ओरैनोबो दाब्रायो हमनो मोना बे जिनिसखौ बे जायगायावनो जोंनि खाथि खालायावनो गारियाव थिखैबाय थायो बे जायगायावनो माने जों मोसौ थिखिनाय दाखौल' नुयो मानसिफोरखौ नुवा गारिजों लाङो आं खननै खनथामसो जाबाय बेयाव गारिजों थिखिनाय लिक थानाय मोसौ माबानाय दुरुं हास'नाय माबा गालांनाय बेखौ मेला नुबाय आं हमनो मोननाय जाया दा एलार्ट जानाय हिसाबै नोंथांमोन हमनो मोनबाय दिनैसो हमनो मोनबाय आरोखि बे समावसो 3खौ हमनो मोनबाय दा नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन
मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360